बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थांनाय 9 फेब्रुआरिनि बिसान। बै बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। बाक्सानि रैदोम बर'नि मा मावना फिसिगोन, बाक्सानि सबिराम बर'नि गोजाननि आलासि, क'क्राझारनि पुष्पा कुमार ब्रह्मनि बायफ्लेनाय मिजिं, क'क्राझारनि सुदेम नार्जारिनि आंनि अननाया बेसेन गैया, पुन' बर'नि दा सान नों अनजालु, देबास्रोन ब्रह्मनि बेरेखा आरो क'क्राझारनि महेश्वर नार्जारिनि आंनि अननायखौ नाजावदो खन्थाइया सेबखांजादों आरो कनिन मसाहारिनि जाखांफैबाय थायो मानो बै समा, सुकाल नार्जारिनि गोसोथोनायनि माला आरो गुथाल बर'नि जुलि खालार सुंद' सल'आ सेबखांजादों। बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थांनाय 9 फेब्रुआरिनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सेबखांजानाय खन्थाइ आरो सुंद' सल'फोर।